थानाय गासै 30थासो गामिखौ लानानै जोङो बोसोरफ्रोमबो खुंबाय थायो। देग्लायबो जोङो गासैबो बे 30थासो गामिफोरखौ लेंहरनानै दिनै बैसागु मेलाखौ खुंनाय जादों। दिनै जोंनिया देग्लाय बोसोरनि बैसागु मेलाया खुंगा जिसेथि। बे खुंगा जिसेथि बरफुख्रि हारिमु आफादनि बैसागु मेलायाव जोङो माखासे खेला दुला होदों बिदिनो आरो माखासे बिदिनो उन्दै गथ'फोरनिबो दुरुं बोनाय, थालिर गाखोनाय, दाउ हमनाय बेफोरखौ जोङो होदों। आरो बेजों लोगोसेनो जोङो जोंनि गुबै खामानि दोरोङारि दामजुजों बैसागु मोसानाय बादायलायनाय बेखौ जोङो होदों, दा सोलिगासिनो दङ। आरो बेजोंनो जोङो खायफा गामियाव माने खाम दामनो गोरों बा दोरोङारि दामजु दामनो गोरों गैजोबैखाय बिसोरनि थाखायबो जोङो रेकर्डजों बैसागु मोसानायनि खाबु खालामना होदों। बेजों लोगोसेनो गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो जोंनि बे खुंगा जिसेथि बैसागु मेलायाव बिथांमोनखौ बरायदों। गाहाय आलासिया मोनसे हारिमु आफादनि थाखाय मोजां रादाब लांदों, मा बुंगोन रिटायार गभर्नमेन्टनिफ्राय? जोंनि गाहाय आलासि मानगोनां इएम दावबायसा बर' सारा मोनसे मोजां खोथा होलांदों जोंनि बर'फोरनि हारिमु आफादनिसिम। माने जोंनियाव मोनसे आद्रा थानाय जौसां दं, बेखौ बिथाङा फैबाय थानाय समाव लुफुंनानै होगोन होननानै बिथाङा दिनै डिक्लेयार थांखियाथ' बेनो, माने बोसोराव जों खेबसे बयखौबो धोरोम, राव, गेदेर उन्दै रावखौबो बासिलायालासिनो माने गासिबो खेबसे जोंनि ओनसोलाव जयै लोगो हमलायनानै बैसागु बरायनाय बा बैसागु बिदाय हरनाय बे थांखि जोङो बेखौ लानाय जाबाय थायो। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियेल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।